खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। इंखं वेलफेयार ससाइटिया मैन अफ द इयार बान्थाखौ प्रफेसर काजुकी किर्जुनो नेपालाव गथायनो थाम-थिम। हायुङारि मानासनि मैदेरनि आदार हिसाबै थालिर बिफां जगायदों अनफावरि गंनै गामिनि रायजोआ। उत्तर प्रदेशआव बिजिरसालिनि सासे बिजिरगिरिया गावखौनो फोथैनानै लादों। तेजपुराव आमेरिकानि सानै सुबुंखौ पुलिसआ हमदों। खानापारायाव खुंजानाय बिजेपिनि मेलाव बरपेटानि सासे बोराय सुबुङा गोमादों। 50 आसाम जिल्ला नाङारि भलिबल टुर्नामेन्ट गेलेनाया थुंगेबाय। एमएलए हस्टेलनि गारिखौ बुफायनायजों लोगोसे ड्राइभारखौ बुनानै जखम खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' रावनि गिबिसिन सानसेयारि खौरांलाइ सानसेयारि बड'लेण्ड इंखं फोलेरनि इंखं वेलफेयार ससाइटिया बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय मैन अफ द इयार बान्थाखौ देग्लाय 2023 इं मायथाइनि थाखाय जापाननि प्रफेसर काजुकी किर्जुनो फैगौ 10 फेब्रुवारि 2024 रबिबारखालि नेपालाव गथायनो हाबाफारि लादों। नेपाल हादरनि जाफा जिल्ला आयनाबारियाव बे मैन अफ द इयार 2023 बान्थाखौ जापान मिमासाका मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर काजुकी किर्जुनो गथायगोन। मख'नो गोनांदि बे मैन अफ द इयार बान्थाखौ इंखं वेलफेयार ससाइटिया गुबुन गुबुन बिथिङाव गाहाम आरो बाख्नायजाथाव खामानि मावलांनाय माखासे जर'खा सुबुंफोरनो होबोबाय थादों। देग्लायबो जापाननि प्रफेसर काजुकी किर्जुनो बे बान्थाखौ गथायनो थाखाय सायख' आफादा सायख'दों। मानो होनोब्ला जापाननि मिमासेका मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर काजुकी किर्जुआ नेपाल हादराव थानाय बर' एबा मेसे हारिनि सायाव फरायथावारि एबा रिसार्च खालामनानै गावनि थेसिसखौ दिहुनखांनायनि उनाव नेपालनि 4000ल' मेसे एबा बर' सुबुंफोरा इन्टारनेशनेल मनेटारि फान्डनिफ्राय दानफ्रोमबो साफायाव 2000 रां मोननो हानाय जादों आरो गोमालांनो हमनाय मेसे हारिखौ हमथानानै लाखिनो हादों आरो लोगोसेनो बुहुमाव बाङाइ हारि होनानै सिनायथि मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो आथिखालाव प्रफेसर काजुकी किर्जुआ जापानाव थानानैबो बर' रावखौ जोबोद मोजाङैनो जेबो सौथु-सौथा गैयाजासे रायज्लायनो हायो। मख'जायोदि प्रफेसर काजुकी किर्जुआ बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि जथुम्मा एबा आफादारि मेलफोराव हांख्रायहरनाय बायदियैनो नुजाफैबाय थादोंमोन आरो गावनि बिबुंथिफोरखौ बर' रावजोंनो होलांदोंमोन। बर' रेबग्रा जथुमनि इन्ड'नेसिया फरायथावारि दावबायनाय, जापान फरायथावारि दावबायनाय आरो बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माफोराव प्रफेसर काजुकी किर्जुआ बाहागो लानायनि गोबां बिदिन्थिफोर दङ। हाग्रानि जुनारनि फारसे अननायनि थाखाय आवगायबोदों गंनै गामिनि रायजोआ। गंब्रै साखा खबब्रै गारियाव माखासे 100निबो बांसिन थालिर बिफां लाबोनानै जगायफैयो मानासनि मैदेरनो आदार जाहोनो थाखाय। मख'नो गोनांदि आसाम आन्दोलनाव गिबि मुंख्लं करगेश्वर तालुकदारनि गामि बजालिनि उजान बरबरी गामिनि थागिबि रायजोनि बानजायनायाव आरो हंसबाहिनी जुबक संघजों लोगोसे उजान बरबरी भलिबल फोरोंथाय सेन्टारनि हेफाजाबजों आरो खोरदैगुरि गामि रायजोजों लोगोसे खोरदैगुरि बंसिकबाल क्रिकेट क्लाबनि माखासे लाइमोनफोरा दिनै गंब्रै गारियाव माखासे 100निबो बांसिन थालिर बिफां हायुङारि मानाससिम लाबोनानै बिफानारिनो मैदेरनि थाखाय आदार हिसाबै जगायफैयो। मख'नो गोनांदि गंनैबो गामिनि रायजोनि बोसोरारि नाम कीर्तनाव गंफ्रोमबो नखरा थसे थसे लांगोनायाव गायनाय थालिर बिफांफोरखौ नाम कीर्तननि जोबनायाव ओरैनो गारालासे बेबायदिनो मानासनि मैदेरनि थाखाय होफैनाय खामानिखौ मिथिंगा अनसायग्रा रायजोफ्रा बाख्नायदों। उत्तर प्रदेशआव सोमोनांथावै बिजिरसालिनि सासे बिजिरगिरिया गावखौनो फोथैनानै लादों। उत्तर प्रदेशनि बादायूं बिजिरसालिनि बिजिरगिरि जसना राय मुंनि सासे आइजो बिजिरगिरिया सनिबारखालि गावनि थाग्रा क्वार्टार रुमाव सुइसाइड जादों। थैनाय बिजिरगिरिनि गुबै थंआ उत्तर प्रदेशनि मऊ जिल्लायावमोन आरो बोसोरसे सिगाङाव आयोध्यानिफ्राय बादायूं जिल्लानि बिजिरसालियाव पस्टिं जादोंमोन। मा जाहोननि थाखाय जास्टिस जसना रायआ गावखौनो फोथैनानै लाखो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो हाथ'वाखै होननानै बादायूं जिल्लानि एसपिआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। अदेबानि पुलिसआ बे केसखौ रेजिस्टार खालामग्रोनानै गुदि नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै मिथिहोबावदों।
सनितपुर जिल्लानि तेजपुराव आमेरिकानिफ्राय फैनाय सानै सुबुंखौ पुलिसा हमदों। सनितपुरनि एएसपि मटरिमा दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आमेरिकानि सानै नोगोरारि फारियै जन माथिउ बन आरो मिकाइल जेम्स फ्लिंसाम मोनहा भिजानि खान्थिखौ सिफायनानै तेजपुराव खृष्टान बाप्टिस्ट हस्पिटालाव फैनानै धोरोमारि हाबाफारियाव 1 आरो 2 फेब्रुवारियाव बाहागो लादोंमोन। खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिसा आमेरिकानि बिसोर सानै सुबुंखौ खादों आरो बिसोरनिफ्राय $500 जुरिमाना फोनांदों होननानै मिथिहोदों। पुलिसा बिसोर सानै सुबुंखौ आमेरिकायाव थांफिन होसिगोन होननानै मिथिहोबावदों। गुवाहाटीनि खानापारायाव थानाय भेटेरिनारि कलेज गेलेग्रा फोथाराव खुंजानाय मेलाव रोजा रोजा सुबुंफोरजों लोगोसेनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो नुजाथिफैनानै रबिबारखालि बाहागो लाफैदोंमोन। बे मेल खुंनाया जोबनाय लोगो लोगो मानसिफ्रा गावबागाव फोरसा फोरसि जानायावनो सासे बोराय सुबुङा आन्दायनानै गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गोमानाय सुबुङा बरपेटा जिल्लानि बाहारि गामिनि उपेन कलिता होननानै मिथिनो हादों। गोमानाय नखरनि सुबुङा सोरबाफोर लोगो मोनबाय बायदोंब्ला जानबुं नम्बर 7086048750 आव फन खालामनानै खिन्थाहरनो खावलायदों। बे खुंनाय मेलाव बांसिनै आइजोफ्रा बाहागो लाफैदोंमोन आरो गाहाय मन्थ्रि मदिआ 10,600 कौटिसो रांनि जौगाखांनायनि थाखाय प्रजेक्ट फोसावना होनाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। चिरांनि बिजनीआव बिजनी जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो आसाम भलिबल एसोसिएशननि जथायै बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय 59थि आसाम भलिबल टुर्नामेन्टआ रबिबारनि मोनायाव थुंगेबाय। थांनाय 2 फेब्रुवारि शुक्रबारनिफ्राय 4 फेब्रुवारि रबिबारसिम जालांनाय बे आसाम भलिबल टुर्नामेन्टआव गासै मोन 37 हानजाया गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै बाहागो लाफैदोंमोन। बेनिनो मोन 20 हानजाया हौवा आरो मोन 19 हानजाया हिन्जावसा होननानै बिजनी जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजाय आफादा मिथिहोदोंमोन। रबिबारखालि जोबथा गेलेनायाव हिन्जावसाफोरनि बिथिङाव बजालिनि हानजाया गुवाहाटीनि भलिबल हानजाखौ 3-2 आव फेजेननो हादों। लोगोसेनो हौवाफोरनि बिथिङाव NF रेलवेनि भलिबल हानजाया गुवाहाटी भलिबल हानजाखौ 3-2 जों फेजेननानै देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि बे भलिबल टुर्नामेन्ट गेलेनायाव हौवाफोरनि हानजानिफ्राय ध्रुबज्योति ब्रह्म आरो हिन्जावसाफोरनि बिथिङाव सनालि बरुवा मोनहा साबसिन गेलेगिरि महरै सायख'जायो। दिसपुराव थानाय MLA हस्टेलनि सासे मावफारियाखौ रबिबारखालि गोब्राबै बुनानै जोखोम खालामनायनि हेंथायै गोख्रोङै अजद दैखांदों होननानै मिथिनो मोनदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंखौ MLA हस्टेलनि ड्राइभार परान सुतिया आरो रागाजों गारिखौबो बुफाय बुसि खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बुग्रा दायनिगिरिखौ सेनान फुकन होननानै मिथिहोदों आरो बिसोर फिसा खोथाखौ लानानैनो सानैनि गेजेराव दावरावआ जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय ड्राइभारा दायनिगिरिनि हेंथायै दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिहोदों। रिपर्ट बायदिब्ला सनन्तआ गावखौनो गाव MLA सुशान्त बरग'हाइजों खाथि सोमोन्दो दं बुंथिनानै लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।